ओमफ्राय एसे फट' सेसन एसे फट' खेबलाबायसै आरो ना नै जोंना केमेरामेनफोरा बिराद मालानिफ्राय खामानि मावगासिनो बेयावलाय मालानिफ्राय पेन्डेलखौ बानायगासिनो जोङो समबारनिफ्राय सामाखानि आरो ना बियो नै बिथाङा एखेबारे बिराद खामानि मावबाय दां गोजांबाय नामा गोजांलायदोंसै ओइ सेंग्रा मानसियानो गोजाङो नामा गोजांदों बर'आव बुंबाय थानांगौ आदाया ना माथो होबाय था जों नायग्रा जागोन जों गलामखा हाय हाय जों रावबो हाबा जायाखै औ सेंग्रायानो दोङो औ नै कत' हेन्डसाम कत' फिट बड'लेण्ड हिर' पटामना जोंनि बडिखौ नंगौ दा अबावथ' पात्ता मोनो खिन्थु पेन्डेल बानायनायाव बेसेबां खरससो थाङो एसे सोंसै आरो ना 1.5 लाख लादों बाजेट माने बे हबानि बे सानथामनि थाखाय ना 1.5 लाख बापरे 1.5 लाख बाजेट हेल' सानजौफुनि गाहाम हामलायनाय होननानै सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दायो आङो दङ गलन्दि दैसानि दालांनि सायाव ओमफ्राय नै बेनो जादों गलन्दि दैसानि दालाङा नै दाबो कमप्लिट जाया कमप्लिटानो जाया मिथिबायना नै बिसोरो हवानिफ्राय खामानि मावनानै फैबाय दङ नै ट्रेक्टराव एखेबारे गाखोनानै आङो रायजोफोर ओमफ्राय आङो बे सभायावनो थांनो नागिरदों माने बेसेबांखिनि आवगायलांखो बेखौनो नायहैनो आरोना थ'दो नोंथांमोनखौबो आङो लांगोन ओंखायनो नायदो बिसोरबो बे हवानिफ्रायनो फैगासिनो दं बिसोरबो अबसे बे सभानिफ्रायनो फैगासिनो नाथाय आङो बेवहाय थांसै ओमफ्राय देखायगोन खामानिफोरा बेसेबां कमप्लिट जाखो हनै हेल' थ'दो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर नुबायना नोंथांमोननि अननाया बेसेबां नै हेलमेट सिंनिफ्रायबो सिनाय मोनखायो थ'दो थांसै नै रायजोफोर बे खोलाहा थांबा खासिबारि आरोना दाउला खासि ना अमा खासिथाय नै बेजों थांबा खासिबारि नाथाय जोङो बे साहाजों बिजों हाबबोबाय नालाय थ'दो जोङो थांबाय थानोसै हबानिफ्रायनो फैगासिनो दं हबानि खामानिनिफ्राय हनै नै ससे फैनानैनो नुगोन आरोना नै वेलकाम टु 112 एनुवेल कनफारेन्स फैदो जोङो बेजों थांसै गासैबो खामानिनिफ्रायनो रिटार्न जागासिनो दं ओइ लामाया बिराद भिरखा ओमफ्राय बिराद हाद्रैबो माथो बिदिबालाय बोरैथो जानांगौब्रा नै आयाव हनै खामानिनिफ्राय रिटार्न जागासिनो रायजोफोर जोङो नै गेलागाव हाबबायानो गेलागाव हाबनायनि सिगांनो नै बैग्रि बिफां ओमफ्राय नै बिजोंबो थांजायो दां जोङो एसे बिजों थांसै आरोना नै नायदो माथो नै बिफोरलाय मा बिराद बरिया बानायगासिनो आरोना ओमफ्राय बेयावहाय ओइलाय नायदो रायजोफोर जोङो हजोंबो थांगोन नाथाय जोङो बेवहाय हाबग्रोनोसै नै बेवहाय एखेबारे गोदै साहा लोंगासिनो हनै नुबाय दा जोङो बेखिनियाव लाखिथारसै एन्ड जोङो सिङाव थांसैलै थ' रायजोफोर थ'दो जोङो हरैजायनो हाबसै बे गिर्जा न'नि पेन्डेलनि कालाराबो बिराद बरिया खाथ्रा माथो थ'दो जोङो सिङावनो हाबहैसै होमबा थ'दो रायजोफोर नै बेनो जादों इनभाइटेड गेस्ट माने रेस्ट हाउस आरोना 112 एनुवेल कनफारेन्स थ' बेयो जादों रेस्ट हाउस थ' बेनो जादों पेन्डेल थ'लाय बे पेन्डेलनि ओइ गेटखौनो नायहैसै जोङो थ' नायदो नै बेनो जादों गेटआ माथो गेटखौ फुरा सुपार बानायखादों ओमफ्राय नै इन्जिनियारफोरा बिथांमोनना दां ना जों नङा अब्लाबोथ' नोंसोरनो बानायगासिनो दा जों बानायाखै जों जायगानि ना सोर बानायगासिनो होमबालाय ओइ जायगा गाखोदों नामा बिसोरनो आच्छा जहार ना अडी बेस अडी नापाय बरायबाय वेलकाम बापरे एबारनि गेटआ खात्रा माथो ओमफ्राय हेड मिस्ट्रियालाय बोरो हेड मिस्ट्रियाथ' बर्थमान जोंनो जाना दङ आच्छा ओमफ्राय बिराद खस्थ' सानबैसे नांखो बे गेटखौ बानायनोलाय डिसेम्बर लास्ट उइकनिफ्राय मावदों डिसेम्बर लास्ट उइकनिफ्रायनो बे गेटनि बाजेटआलाय बेसे एबारालाय ओरैनोथ' 5 लाख नङा गांब्रै माइ गाहायाव आच्छा बापरे बे गेटखौ नायलाय ओइस मानो इसां गोबाव
इउटुबाव हगाराना फेसबुकावसो हगारो दायो फेसबुकाव मा होनो इउटुबाव हगारसै ओमफ्राय नै बे बेक साइडनिफ्राय एसे कमप्लिट जायाखै ओइलाय बानायगासिनो गोजौआवबो हनै हाखुमागासिनो सासेया लाइटिं होगासिनो नामा अ लाइटिं होथ'वाखै ए लाइटिं अ एखेलगे ना बा बिराद बरिया नुखागोनलै ओमफ्राय नै रायजोफोर बेनो जादों बिबार बारि नै 112 थ' जोङो गेजेर न'आवबो एसे हाबना नायसै नै बेनो जादों 112 BBC बवा बरिया बानायखादोंलै रायजोफोर नायदो बेलाय मा मैखुन जाजागोनबो आंजों आम ओमफ्राय नै ओइस बवा बिबारफोरखौबो ओइयाव दै होसिगोन आरो दै होनानै लाइटिं हनै साइड लाइट होखाबाय थ' दानाबा जोङो गिर्जा न'आव हाबसै बवा जिगाब मोनामखाबाय ओमफ्राय नै प्रसेसआव दं आरोना बारा गोबावथ' गैलिया नै ओइ पस्टफोरा एसे मोजां माबा सेन्टारनि पस्टफोरखौ मोजां माबादों ओइलाय हरै आरो दुरुंफोरखौबो बोगासिनो ओमफ्राय एसे दोगासिनो ओमफ्राय नै मालाय बिसोरहा ड्रेसबो दंबावोदां बास ओइलाय नै बिराद बरिया बानायगासिनो ड्रेसाबो बिराद मोजांथार माथो डायमन्ड जुबलिनि ओमफ्राय बे पेन्डेलनि खामानिया जोब्बाय आदा जोब्बायानो ना बे 90% जोब्बाय ओमफ्राय बे गिर्जा न'नियालाय आरो उनथिं एसे पर्दा होनो ना बे स्टेजनियालाय साननैसो नांगोनदां आरो ना थ'दो जोङो बे स्टेजनि खाथियावहाय थांसै मानोना बेयावहाय फ्लेक्सबो लागायगोन नालाय जिगाब मोनामदों सोरबाया बेयावनो हासुनाबो होगोनदां हासुनाङा दे गिर्जायाव जिरायफैबा जानला मानलालै नै नायदो एखेबारे पुरा बेम्बु मेटखा एबार थांनाय बोसोरनि बायदि लहा मेट गैले ओमफ्राय नै नायदो साउन्ड सिस्टेमाबो बिराद गिदिरखा एखेबारे खोमा रिं होनाय बायदि आरोना ओमफ्राय सब बिबार पुरा डेक'रेसन खालायगासिनो बेलाय जोङो होमबा गोजौआव थांनानै एसे नायसै खामानि मावबाय जों खामानि मावग्रायानो आदसा मावग्रायानो ना एसे इन्सट्राक्सन होगासिनो ओमफ्राय बिसोरो थुगासिनो आरोना बिसोरो डिप्ल'मा लागासिनो आरोना नामा गेलागावनिनो नामा ना गावनि नङा अबसे ओइस बापरे हनै पेन्डेलखौसो नुहुरबाय आङो आइ लाभ काहिबारिनो होबाय पुरा फुल डेक'रेसन माने डेक'रेसन बा खामानिया पुरा फुल सुइंआव सोलिगासिनो आरोना एखेबारे गोदान बिबारखा नै जेफोर नै नायदो नै बे साइडआव बे सेंग्राफोरा मा दोगासिनो फुल थुनायनि रेडि खालामगासिनो फुल थुनायनि बेयावसो थुगोन ना आदसा बेफोरखौ आदसा आंलाय सानदों स्पन्सावसो थुगासिनो दां नायाखैनो आङो नेटआवसो अबसे बेयावबा साबसिन जायो आरोना आइडिया थिगानो हरै नायदो एसे स्टेजखौ माने स्टेजनिफ्राय नायदो जोङो बिजों थांसै नै बिराद खामानि सोलिगासिनो ओमफ्राय बेयावहाय मा एसे एलसिडिनो स्क्रिन होगोनदां आरोना स्क्रिन होगोन टिभिखौ होगोन आरो बेयाव टिभि गिदिरखौ उनथिंबो बिराद बरिया खामानि सोलिगासिनो फुल अन सुइं एखेबारे नै ओमफ्राय हरैथ' गामिनि पेन्डेल माबानि आदाखौनो एसे सोंसै आरोना आदा बोरै सोलिगासिनो खामानियालाय मोजां ना ओमफ्राय सानबैसे नांबावगोन सानबैसे जोब्बायनो गाबोन फाइनेल क्लियार ना ओमफ्राय बे स्टेजनि उनाव बे बेक स्टेज माबा थ' बेखौलाय मा बानायो बेखौ वाशरुम ना जायफोरा जेनेबा स्टेजाव भिआइपि गेस्ट आदसा ओमफ्राय मा होनो गामिफोरनि माबानायालाय थानायालाय हरै ना बिनिफ्रायनो स्टार्ट जाबाय दे आदा थ' जोङो गामिनि पेन्डेलखौनो एसे नायहैसै नङाबा गोबाव जाबा नै मोनासिगोनानो टाइमा नै जाखाबायना 4:37 जाबाय नालाय थ' आङो बाइकजोंनो थांनांगोन नङाबाथ' टाइमा थोनाय नङाना नै नायदो रायजोफोर
ओमफ्राय बेयावहाय फिरफिला बिरहोगोन आरो ना मोनबैसे मण्डलि दं बेफोरनि फिरफिला नामा दायो जोङो थांसै गामिनि पेन्डेलफोराव आरो ना गामिनि पेन्डेल थ'दो ओइलाय गामिनि पेन्डेलफोरा हरैनो दं थ'दो जोङो थांसै आरो नायहैसै बा बिराद आइदै हनैलै आइदै बिदिबा बोरैथो जानो रा आलिफोरखौनो मोजाङै जावासै ओइलाय बेनो जादों आइ लाभ काहिबारि रायजो राजा नोंथांमोन हनै आइ लाभ काहिबारिनि थ' बेनो जादों मा गामिनि बियो रौता भालुकमारि रौता भालुकमारिनिनो आरो ना थ' बियो मा पास्टरेटआव अरां पास्टरेट आच्छा आइदै ओइ गोजौनिखौसो नुवाखै गोजौआवसो नालाय बिसोरो बिराद खामानि मावगासिनो माला कमप्लिट जायो गाबोन ना दिनैनो अरां ओमफ्राय बिसोरो अबेनि जाखोथाय लकेल दनानो दां बिसोरो हनै बिसोरो एसे सुपारभाइजार आरो ना नायथिंगासिनो कि सोरनिया कमप्लिट जाखो जायाखै ओमफ्राय अरां पास्टरेटआवलाय 13टा ना 13टा नै बिसोरनिखौनो एसे नायसै बा बरिया बानायखादों नै नायदो गुदुं उन्दुगोन मालाय बिसोरो जिगाबाव ओमफ्राय बे मोनसेयालाय मबे माबानि मा एखेयानो बिराद गिदिर माथो ना बेलाय मानि बे काहिबारि मा बे खासिबारियाबो अराङावनो नामा आच्छा बे अरांना होमबा बोरै माने 13टा अरां आच्छा बिसोरना सनाय ना ओमफ्राय बे मोनसेयालाय बा ओइलाय हरै दं आरो ना हरै थांजागोनलै र' बा गिदिर बानायखाबाय माथो ओमफ्राय दे बेखौनो सोंसै मालानिफ्राय खामानि मावगासिनो बेयावलाय मालानिफ्राय पेन्डेलखौ बानायगासिनो जोङो समबारनिफ्राय मैया समबार ना थांनाय समबारनिफ्राय दिनै मा बार दिनै मंगलबार मैया समबारनिफ्राय मैयानिफ्रायसो बा जाबायबो माथो ओमफ्राय बा बे जिफोराबो गोदानखा नामा नै हाबायावबो बिदि मोनबावासो ना हाबायावबो मोनबावासो गुवाहाटीनिफ्राय ना होमबा हाबानि थाखाय माथो टेन्ट हाउस बिसोर बानायनो हागोन माथो पेन्डेलफोरखौ ना बापरे BBC-नि रायजोफोरखौ हागोन नामा हायालै नै खासिबारिनाबो खाथ्रा बानायखाबाय ओमफ्राय मा थायो आङो देखायगोन र' बेलाय मा मोनसे रुम बियो बे ओंखाम जाग्रा ना बे डाइनिं रुम आरो ना हनै सासेया उन्दुनानै मबाइल नायबाय थादोंमोनदां रायलायबाय थादोंमोनदां दे लाजिना ओमफ्राय नै ओंखाम संगोन हरैजाय ओमफ्राय बेवहाय दोनगोन ना ओमफ्राय बैयाव जागोन आरो ओमफ्राय बेवहाय उन्दुग्रा आरो ना मोनसेयाव थागोन हौवासाफोरनि ओमफ्राय मोनसेयाव थागोन हिन्जावफोरनि मानो आरो ना ओमफ्राय नै बेबो वाशरुम आरो ना बे वाशरुमावबो नै बे साइडआ हिन्जावफोरनि दां ओमफ्राय ओइ साइडआ हौवासाफोरनि आरो ना ओमफ्राय नै बिदि दंखल थागोन ओमफ्राय मोजां फिल्टार बानायना लागोन ओमफ्राय बिसोरो गावसोरनि लेथ्राफोरखौ बेयावनो गारगोनदां आरो थोरसिफोरखौ इलाय बेयावहाय गारगोन माथो फिसा दैसाबो दंलायलायो रायजोफोर थ' आरो दस्रा गामिनिखौबो नायहैसै बनखौबो बिराद बरिया लाबोखादों माथो बनखौबो फसायबायसो आङो ओमफ्राय बियो जादों बियो मा लोक्षि टि स्टल अबेनि बेलाय फार्स्ट चार्च लिडार आच्छा गेलागावनि ना बग्रिबारिनि ओमफ्राय बेलाय मा जाखो फार्स्ट चार्च लिडार मा जाखो बेलाय गिर्जानि गिबि दैदेनगिरि मा सोर बे लोक्षिया लोक्षि आच्छा ओमफ्राय मा मोनजायो
हनै बिसोरथ' बिराद हनै बेथ' सिख्लाफोरनि आरो फेभरेटसो ओमफ्राय कमला बेसे 100 ओमफ्राय नै साहा ओमफ्राय मा आइटेम होगोन बेयावलाय बेयाव दंखायो साहा अनासि दाउदै एनथाबखौलाय मोनबैसे मोनगोन मोनथाम आच्छा बन पापर पकरि ओमफ्राय मा बेलाय नाव केक दोङो पेपार केक दोङो ए नाव केक पेपार केक पेपार केकखौलाय खोनादोंमोन आङो नाव केकखौ दिनैसो फार्स्ट खोनाबाय आरो दं नामा नाव केकआ नायसैलाय आङो बोरो मादै नाव केकखौ नायनो आङो औ नाव केकखौ नायसै नाव केक ए अच्छा औ नंगौ आइसि बेसो नाव केकआ नाव केक अबेनिफ्राय स्टार्ट जाजेनदोंथाय बे ओमफ्राय बिदि लामाबो बानायखादों आरोना ओमफ्राय बेनो जादों बरनगाव पास्टरेट रायजोफोर बरनगाव पास्टरेटनि बियो मा गामिथाय बियो फार्स्ट गामियावनो बेनो गलामाखासो बेलाय फार्स्टआवनो गलामाखानि आरोना बियो नै बिथाङा एखेबारे बिराद खामानि मावबाय दां गोजांबाय नामा गोजांलायदोंसै ओइ सेंग्रा मानसियानो गोजाङो नामा गोजांदों I am not short I am penguin size माथो हिरो जोंसो वेलकाम टु खिन्थु नोंनि थाखाय आं कमेन्टआव बिराद नांलायदों दे थेंक इउ औ आरो रिप्लाइ हराखै नोङो नै रायजोफोरा एफा अननाय होदोंना 4000 कमेन्टस बोरै नायनो आं हाजिरा मानसि दोननांगोन कमेन्टसखौ नायनो थाखाय कमेन्टसआव रिप्लाइ होनोबो नङा जानो रायजोफोरा बिराद अननाय होदोंना ओमफ्राय नै जोंना होनांगौ बर'आव बुंबाय थानांगौ आदाया ना होबाय था जों नायग्रा जादों गलामाखा हाय जों रावबो हाबा जायाखै औ सेंग्रायानो दोङो औ नै कत हेन्डसाम कत फिट बड'लेण्ड हिर' पात्ता मोना जोंनि बडिखौ नंगौ दा अबावथ' पात्ता मोनो आच्छा जोंथ' जेनेबा पेन्देलफोरखौ नुगासिनो नालाय खिन्थु पेन्देल बानायनायाव बेसेबां खरससो थाङो एसे सोंसै आरोना आदानावनो बेसेसो खरस थाङो ओरैनो पेन्देल बानायनाया गोदान हि बायनांगौबाथ' प्राय जोङो 20,000सो खरस खालामो पेन्देल बानायनायनि आन्थायाव 20,000सो ना आरो जानाय लोंनायावथ' जानाय लोंनाय गासै टटेल जोङो 1.5 लाख लादों बाजेट माने बे हबानि बे सानथामनि थाखाय ना 1.5 लाख बापरे 1.5 लाख बाजेट 1.5 लाख बाजेट बापरे खम दाखालि कार्बिआव थांबाय 2 लाख ओमफ्राय अमाफोरालाय थिग जाजोब्बाय अमाफोरा जोङो बे खमावनो लायो 180 दानो आच्छा 180 जों मोनो बेहाय 180 मा किल' 180 नङा सरि माबा 380 380 औ 380 ओमफ्राय नों जेनेबा रायजोफोर नोंथांमोना आन्दानाय नङा मबे मोनसेनि पेन्डेल आरोना नै नायदो बिराद बरियाहैनो सिजेल खालायना दोनदों आरोना लेफ्ट राइटनिया नै नाम्बार 1 बेनो गलामाखा ओइलाय बिसोरनो जादों गलामाखानि रायजोफोर हिर'फोर आरोना ओमफ्राय नै बे लेफ्ट साइडनो जादों सुदेमपुरि बिसि सुदेमपुरि बाप्टिस्ट चार्चनि आरोना ओमफ्राय बिजों थाङोबा नै नायदो लेफ्ट थ'दो जोङो एसे हरै थांसै ओमफ्राय नै बिसोरबो अबसे नामफोरखौलाय होथ'वाखै खिन्थु बानायगासिनो आरोना एखेबारे अन दा प्रसेस गाबोन एखेबारे कमप्लिट जागोन दां बेफोरो वा दुब्लिनि लामाया बिराद आइदै लामायाबो खाथ्राखा नै नायदो बानाय औ आदा नै एखेबारे कमप्लिट जासिगोनानो औ दे आदा नै जोङो बेजों थांबाय थानोसै एसे नायलांसै आरोना नङाबा कमप्लिट जानाय नङाना बिराद सम नांगोन बेनिखायनो जोंबो एसे स्पिडावनो थांसै बेलाय मबे मोनसे मण्डलि मा मण्डलि गुप्तिमारि आदा बेलाय मा मोनसे मबे मोनसे स्मरना स्मरना बेबो एखेयानो एखे ना झरनागाव झरनागाव दाब्लामोननि अमिताबो झरनागावमोन ना
ओमफ्राय उत्तमालाय उत्तमा झरनगावआनोमोन दा स्वर्नगाव ए स्वर्नगाव झरनगाव बिराद कनफिउजिं हनै माथो दावरायनि ओइ थ'दो जोङो हरै थांसै गिदिंसै रायजोफोर आङो सफैबाय सुरुबेंग्रा बाप्टिस्ट मण्डलिनि माबा पेन्डेलाव आरोना नै आंलाय ओइ गोजाननिफ्राय सानबाय थादोंमोन सोरथो एखेबारे बिराद न'फोराव दायो बे कालारानो बिराद ट्रेन्डिं ना आंलाय सानदों सोरथो बिदि बानायगासिनो होननानै आरोना ओमफ्राय फैयै फैयै नुफैबाय एखेबारे सुरुबेंग्रानिसो बिसोरजों हायो नामा नै जै जहार ओइलाय बानायगासिनो बा नै नायदो ओमफ्राय मालाथो कमप्लिट जानांगौ गाबोन ओइ पेन्डेलाबो नै रायजोफोर बेयावहाय बेनो जादों ड्रयिं रुम आरोना ड्रयिं रुम माने ड्र खालामनाय नङा दे माने जिरायग्रा आरोना रेस्ट लानाय रेस्ट रुम हा बर'आव मा बुंगोन गोजोन होग्रा रुम ओमफ्राय नै बेखौबो लोगो मोनबाय बिथाङा बिराद बरिया करिय'ग्राफार ओमफ्राय मा बुंगोन बर'आवलाय मोसानो फोरोंग्राखौ मा होनगोनथाय बर'आवहा मोसागिरि ओमफ्राय ना खोनासं जायफोरा बेलगुरि पास्टरनि मोसानाय नायनो ना शुक्रबार सानाव फाय आरो गेलागावनि सिख्लाफोरनि मोसानाय नायनोबा शुक्रबार मोनाव आंनो फोरोंदों आरोना ओमफ्राय बिनिनो दायो दख'ना लायनायमोन सिख्लाफोरनि बेलगुरि पास्टरनि साप्लाय होनाय क'क्राझारनिफ्राय गोदान जोब नामा गोदान जोब बापरे ओमफ्राय नै रायजोफोर बेनो जादों रेस्ट रुम ओमफ्राय बेलाय मा रुम थाग्रा रुम नामा बे लेडिस थाग्रा रुम आरोना बे लेडिसफोरनि थाग्रा रुम ओमफ्राय बेनो जादों ओंखाम जानाय रुम ओमफ्राय बेनो जादों सेंग्रा माने हौवासाफोरनि थानाय आरो बा जाय गोलावखा नै नायदो आयौ खोमसिसोलै ओमफ्राय नै बेयावहाय एरियाबो बिराद गिदिरखा नै एरिया गिदिरथार 100निफ्राय बारा न'खर दं नालाय बेनिखायनो गिदिर आरो दायो जोङो दस्रा मोनसेयावबो थांसै नै सेंग्राफोरा बिराद माथो सेंग्राफोरा फरायनायावबो आखा फाखा खामानि मावनायावबो आखा फाखा हेन्डसामावबो हेन्डसामखा सिख्ला पटायनायावबो आखा फाखा मा खालामनायाव लाजिबाय हनै नै बेनो जादों भुरा सुब्रियाबो बेलगुरिनि आन्दाराव भुरा सुब्रि ओइलाय बेनो आच्छा मेम्बार्सआ मा होनो न'खरालाय मोनबैसे 183 बापरे बेलगुरियाव होमबा बिसोर माने मा होनो भुरा सुब्रियानो गिदिरसिन होमबा 183 न'खरा हादारन नामा आउस नै रायजोफोर नायदो बेनो जादों एखेबारे उजान बालिसिता बेनिखायनो एखेबारे उजान बानायखादों आरोना ओइ सनै गोजौआवबो स्नाइपार बायदि नुखादोंलै नोंखौ ओइलाय हनै ओइ सासेखौसो स्नाइपार बायदि हाखुमाना थादों दे बरिया जादों दे कमप्लिट जाबा आरो सानसे फैबावगोन र' हनै फ्लास लाइटआबो अट'मेटिक अन जाबाय मोनाबाय नालाय मोजां ना रायजोफोर दाथ' नै माने ओइ बे रेस्टुरेन्टखौ नायसै आरोना नै बेनो जादों रेस्टुरेन्टनो ओइलाय लाइटखौबो अफसो खालायबाय माथो ओइलाय बियो रेस्टुरेन्ट आरोना थ' बेयावहाय एसे हाबनाय नायसै नै रेस्टुरेन्टआ बापरे सिङाव एसे थ' नै रायजोफोर बेबो मोनसे रेस्टुरेन्ट आरोना एन्ट्रिया बे साइडनिफ्राय नङा बेनो एन्ट्रिया थ' बेजों हाबसै जोङो एन्ड दसे नायहैसै र' साबिखौ बख'ना लांसैब्रा नै एखेबारे खामानिया फुल सुइं जागासिनो आरोना नै बेफोराव माथाय आच्छा बेयावहाय एखेबारे शपिं कमप्लेक्सआनो दां नै बिथांखौनो सोंसै
बियो मा जागोन बियो रेस्टुरेन्ट रेस्टुरेन्ट गामिनि गामिनि माने रेस्टुरेन्ट। मा बे गेलागावनि गेलागाव बगरिबारिनि ओमफ्राय एफा माबा बहुतटा रुम माथो रुमा औ माने बेवहाय सार्भिं खालामनो आलदा मानसि थागोन ना सार्भिं खालामनो माने औ गावबागाव रुमाव गावबागाव रुमाव थागोन बे टपिकआ खिन्थु मोजां आरोना नङाबा जेनेरेल होबा मा जायो बिराद नेनांगौ जायोना बिजिबो जायो नालाय बिजिबो जायो अबसे बिदि जुदि रानना होयोबा बेवहाय साबैसे फैगोन कास्टमार बिसोरो थाल लागोन जोथोन लागोन आरोना ओइ मोजां जादों कनसेप्टआ सोरनिमोन बिदि कनसेप्टआलाय गामि कनभेनर दङ कनभेनारनि गावबा ओइ गावनि बिराद बे मोजां रेस्टुरेन्टआ। जादों थेंक इउ बिराद मोजां मोनदों आङो एबार अबसे नै नायदो आइस होखाबायलै डेक'रेसनखौबो नै नायदो दाबो मावगासिनो अबसे मानसिफोरा हनै रायजोफोर बे बेनोमोन अबसे रेस्टुरेन्टआ बिनि अपोजिटआवनो नै बेनो जादों खानिया फ्रुट स्टल नै आच्छा बे खानियाया माबा मानसि सासेनि नाम आरोना फार्स्ट बाप्टाइज मेम्बार गेलागावनि आच्छा ओमफ्राय नै बेवहाय फिथाइ सामथाइ मोनगोन आरोना थ' रायजोफोर बारा चिप्स एक्सुवेलि सिख्लाफोर चिप्स माबा माबि चिप्सला बारा जानाङा दे बे फ्रुट्सफोरखौसो जानांगौ नै बिराद बरिया खेजुरबो दं आरोना ओमफ्राय नै आपेल बा बिराद काश्मिरनि आपेल काश्मिरनि आपेल बिराद गोजाननिफ्राय लाबोखादों गोजाननिफ्राय लाबोदों नालाय थ' बेनिखायनो बायनांगौ जानांगौ ओमफ्राय बेवहाय नै मैगंनि आरोना मैगं बाजारा बिट ओमफ्राय बरिया मोजाङानो आदा नोंहालाय मोजाङानो ना माला फैनाय एसे गोबाव जाबाय आधा घन्टासो ओमफ्राय बे मोनसेयाथ' एखेबारे माने गासैखौबो मोनजोबगोन बादि आरोना बेवहाय बा नोंनि ट्रफिखौ बिराद फसायबाय आङो बेखौ गानबा आङो गरायावसो गाखोनांगोन नै साबुन गासैखौबो मोनजोबगोन साबुन दै जा गासैखौबो ओइ नै माथो अके मिस्टार दे साथ' आं थांसै केसियार दे नै बिसोरबा मा बायखोथाय हनै सिख्लाफोराथ' बेनोसै चिप्सआनो चिप्स उदैया गाज्रि जागोन ओमफ्राय बेलाय मा बायनो नोंलाय मा मेथाइ चिप्स मासमेलन थ' रायजोफोर थांसै ओइयाव हेलमेट दोनदोंमोन नालाय बे हेलमेटखौ लानोसै आरो थांसै नै बेबायदि लाइजामखौ दानग्रोनांगोन आरोना जेरै सिगांनि जुगाव लाइजाम होआबानो रजेखौ मोनामोन ना दाबो जानाय मोना आरो ओमफ्राय फेक्ट्रियाव बोरै बानायो बेखौ एसे नायहैसै थ' नै बेनो जादों ओइलाय नै फेक्ट्रिया बेनो बिराद गिदिर फेक्ट्रि मोनाबाय नै मादै मोना आयं मोना मा बेलाय एनथाब हरलाय मोनसेसो र' आंथ' साहा लोंखागोन बेयाव ओरैनो सोमसै खनसे मादैनिफ्रायबो माने आयंनिफ्राय सेख'बाय आरो दे आंथ' पकरिसो जागोन ना काउन्टारनि मानसिया मिथिया आं बिथिंथ' एनथाबसो जागासिनो आङो इयाव साहा लोंखानोसै आङो सिङाव कुपननिफ्राय फैयै बेयावहाय जिरायना थागोन नालाय नै बिसोरो लानानै बिनिफ्राय हरगोन आरो आङो हरैनो जिरायहैसै दां बेयावनो जिरायसै थ' रायजो राजा नोंथांमोन दायो आङो थांसै आसाम आङो जेसेबां हायो देखायबाय गाबोनबो नायनोसै आङो कमप्लिट जानायनि उनाव फैनो आङो नाजानोसै थ' नोंथांमोना अननाय होनायनि थाखाय आरोबाव साबायखर बावो थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' तब तक ले टाटा बाय बाय गोजोन्थों।